Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दिनैथ' बिश्वकर्मा फुजा ओमफ्राय जोंहाबो एसे फुजा होनो नागिरदों आरोना नायलांबाय थाबानो जाबाय माने जगारफोरा जाजोबखाबाय आरो दा बहायनानै फुजाखौ होनांसिगौल' आं देखायनि र' जा बारा गिदिर होआ आरोना एसे नामनि आन्था फिसाल' होयो नैलाय जाजोबखाबाय अकल बहायनांसिगौल' जगारफोरा जाजोबखाबाय आरो ओमफ्राय दा ओइयाव लिरनायाव बहायनोसैल' ओमफ्रायो सिखाफोरखौबो एसे होफानोसै ओमफ्रायो खदालफोरखौबो दा होफानोसै नैखौ बोखांथ'वाखैनो जा मुर्ति सुर्ति लाबो आरोना ओरैनो फिसानो माबाखौल' लाबोयो ओइ ग्लासाव होनाया बेखौल' लाबोयो मुर्तिखौ ओमफ्रायो गिदिरथ' नंखाया नालाय इमान गिदिरबो खालामनो हाया नालाय ओमफ्राय नामनि आन्था एसे खालामसिगोन आरो मोजाङैनो दा होबाय थानोसै होखांबाय दायो खुलुमखांबाय आरोना खदालफोरावबो सिखाफोरावबो फोथा फोनजोब्बाय आरो ओमफ्रायो मामानि गारि मोननायखौबो एसे फुजा होबाय आरो खुलुमखांबाय आरोना दायो ओमफ्रायो प्रसादफोरखौ बोखांनोसै एसे गोबाव जाबाय नालाय एसे दोनबाय गोबावैनो ओमफ्राय दा प्रसादफोरखौ बोखांनानै जानोसै आरो आं बोखांनोसै दायो नै बोखांबाय ओमफ्राय साहा लोंनोसै दायो खुलुमखांबाय जि गरमखा बोथोरा बारा इमान सान्दुं गोसाबो नङा ओमफ्राय इमान सान्दुं गोसा नङाबाबो दोहो दोहोथार आरोना साहा लोंखां ओरिखां न'आव ओमफ्रायो गामियाव एसे बेरायहैनोसै आरोना सिख्लाफोरा बेरायनो होननानै बुंदोंमोन ओमफ्रायो बेरायगोना बेराया मिथिया दा फन हरनानै सोंहरनोसै ओमफ्रायो दा बेरायहैनोसै आरो बेरायो होनोबाथाय ओमफ्रायो बेराया होनोबाथाय गैला न'आवनो थानांसिगोन ओमफ्राय दा फन हरनानै सोंहरनोसै दा बेरायोब्ला नुगोन आरोना जोंनि बेरायनायखौ एसे देखायलांगोन आङो दा सोर सोरनाव थाङो बेरायनो गोनाङा अखासो हाबाय लोगोफोर गारगोन ना गारलाथाय दहाय जि बार बारदोंमोन आरोना ओमफ्राय बार बारखांनानै दा अखा हालायबाय बोथोरानो गोसोम जाजोबखादोंमोन ओमफ्रायो अखाया हामारबायसो आरो सान्दुंसो दुंदोंमोन नङाबा फुङाव जि गरमखामोन गामि खाथियाव एसे बेरायनो फैबाय आरोना माने बुट जानो लेंदों मादै लाहा ओमफ्रायो थांनोसै नै मालाय सहैजोब्बायानो बुरिफोरा ओमफ्राय बुरि नायलाय बिस्टिक माबायदि नुदों गरमाव दंफां सिङाव जिराय माने बोरैबा जाजोब्बाय बोरैबा हमथारना दिनैयो सान्दुंबो दुङाखै ओमफ्राय फुङावल'सो दुंदोंमोन ओमफ्राय उनाव अखा हानानै दुंदिया ओइथिंजाय बोराय सानै दङ गाबख्रा हरगासिनो र' दै नोंसोरखौ दा देखायगोन आङो नङाबा देनां थैबाथाय नुनाय नङा थैहां जानानै दंथारो बोराय सानैया माने सासेल' हेल' मोनफैबाय मादै लाहानाव मालायफोरा मोनहैजोबथारबाय नै खुबुलानि न'आव मोनफैबाय जोङो दायो खुसबुआ लाजिलायदों खुसबु आरोना ओमफ्राय ओरैनो खुबु होनो खुबु इसाना फुख्रिया मालाय वाल होलायनाय बिराद फैयानोमोन माने दिनैसो फैथारबाय बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय नै सबाय बिमा बहल दंलायजोबथारो मानलाजोबनाय माथो जि फटक नङाहाय भिडिअसो बोरैबा नुजोबखादों सिनायखादों मा होनो नै मबाइलावनो बेस्थ' गोजा नुवाखै बिहामजोफोरबाबो मानो बेस्थ' जादों बिसोरो मा होनो इयो हेमेन्ट मामानि फैसा 10,000 होयोनो बिहामजोफोरनो ओमफ्राय बेखौनो बानायगासिनो न' खाथियाव जाखांनानै फैलायबाय आरोना ओमफ्रायो एबारो सिख्लाफोरनियाव थांसैलाय दहायो मादैमोननियाव थांदोंमोन ना न' खाथिनि मादैमोननियाव ओमफ्रायो दा सिख्लाफोरनि न'आव थांसैलाय लेंहरदों लोगोफोरा नै सिख्लाफोर गोजा एबारना दहायना बुरिफोरबो दंदेरोमोन ना मिक्सार एबारो जों साथामल' आरो सिख्लाफोरा ओमफ्राय दा जाबावगोन आरोना बिसिनाव थांबा आरो जायनि न'खराव थांगोन माने आरो बिसिनाबो एरदेरना फैबावगोन जों दा जुरि गोरजेनबाय आरो नामा सिख्लाफोरनाव थांबाय थानोसै जोङो दा लावगि लथा लाहानाव थांसै ओमफ्राय लावगि लथा लाहानिफ्राय नायगं लाहानाव थांनोसै थांबाय थानोसै सोर लावगि सोर नायगं नुगोन नायबाय था दा देखायगोन आङो लावगिखौबो नायगंखौबो फैनानै लोगोआ सासे एरबावबाय आरोना बिसिनाव हाबथ'वाखै दाबा हाबफैगोन बिसिनाव ज'नो ओरै लावगि लाहानाव थांग्रोनोसै आं खोन्थानो होनदोंमोन ना बियो जाबाय नायगंआनो नामाल' गाज्रि दै सेहेराया गाज्रि नङा नामाल' नायगं
जावनायनि जेबो खोथायानो गैया बेयाव थांबाय थानोसै जोङो दा लावगिया मा दा देखायगोन आङो मा होयो लावगिया मा साहा होयो लाल साहा ना गाइखेर साहा होयो लावगि लाहानाव मोनफैबाय आरो ना ओमफ्रायो जोङो थगायहरदोंमोन आरो थांला होननानै गावसानि न'खौ लानाय इदि खननायनिफ्राय दाना नाहरगासिनो बिस्कुट नै गुफुर गुफुरालाय मा बुजिया ना बुट आरो ना बिश्वकर्मायावलाय माथो मोनजानो साहाजों लोगोसे बिस्कुट बुट लावगिनि अननायाव ओमफ्राय लावगिखौबो सिनायबावानो रावबो लावगिया मालाय मोखांखौनो देखायानो दा देखायखुमागोन र' आङो लोंनोसै दायो लाहरदो लोगोफोर न' मोनफैबाय आरो ना मोनाबाय बिरादनो बेरायनानै ओमफ्रायो मोनाबाय बोरैबा फ्रि नुलायलायबाय मोनानायनो ओमफ्राय आङो बारा गोलाव खालामला आरोना भिडिअखौ फोजोबनोसै बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन